Puilano sini media tak kuno belaikan hambai जों दिनै आरो आसुक लाइमान नोंखा मिया साइरिक निजराव आचमसा जे वातै नबार विशेषखाय जे कठर हाइमाबाय सिनी विशेषभावे तुलासिकर ब्लक आमचायो एबाके चिनी 26 आश्रामबारी चिनी विधानसभा केन्द्रनि बिसिंगो गोबां मा बिसियोनो बर रकनि न खुग्रक बेलायखेनो देराव लाइबायखा जों दिनै आरो पश्चिम चाम्पासरा अमो चाम्पार तेमनि हिंजागो चिनी दिप्रामथानि अफिसनि बुसकांगो जों दिनै आरो आबनि बागिनो जिकन साकाय जों दिनै आरो अमो हायकाय जों सानानि बागि मा फैलायका आनि लगे तंगो आंखा दिप्रामथानि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट राजेश देबबर्मा वर्किंग प्रेसिडेंट तंगानी याक्सिओ तीर्थी देबबर्मा ब्लॉक प्रेसिडेंट चिनी दिप्रामथानि अमित देबबर्मा ते यूथ नि वाईटीएफ प्रेसिडेंट सापिर देबबर्मा मनोरंजन देबबर्मा चिनी ब्लॉक नि मेंबर चिनी अरनि वाइस चेयरमैन मेंबर रक तंबायो पश्चिम चाम्पासरा चिनी गाव सभानि जों साना नायमाखै जों मिया जे समायो आरो वातै नबार कठर फायमाबाय गोबां मा चिनी जे न खुग्रक पाबायखा देरामुक लायखा मियानि सिमिनो दिप्रामथानि चिनी सेंक्राग रक जत दिगिनो जों ककदुकनि बिसिंतै जों चिनी ककतुमारक नावै बजागाव सामनि नगो बाहायकै देरामुक लायखा जों मियान सिमिनो साइतो लायजाक आबुन लगी लगी मियानो चिनी अरनि भिडिअ बायबो जों कक साक आं निजे बायथां बरंग्रां मानस मुरा सिंबाय आबुन लगी चिनी तहसिलदार बाय चिनी पश्चिम चाम्पासरानि चिनी वाइस चेयरमैन मानव बमिया साका बिन लगी फाइनो तिनी चिनी किसेसा जागाबो चिनी तहसिलदार बो बबो नायलांखा आबो हायके जों ताबुक जे खथिंखा आबोनि बागै जाते सरकार रक अमंखा जेटा प्राकृतिक दुर्योग अम हायकाय दिनै वातै नबारनि बागै कठरनि बागै देरामुक लाइमाबा सरकार आबोनि कायसा फान रिजागो आबो हाय बर रकनि नुखुंनो हायनि बागैनो जों दिनै निसिमिनो एप्लिकेशन दिनार बागै जत नुखुंगो जों दिनै साहारिखा एवं ताबुक चिनी लिस्ट अलरेडी चिनी पश्चिम चाम्पासराखैतो जों लिस्ट क्लाइन पाइखा प्राय 350 जन मतो चिनी ओ पश्चिम चाम्पासरा सिमिनो जाक ओंखाय चिनर 23टा बिसि दङ कायसा बिंगो जीपी दङ ग्राम पंचायत सिपायावार आरो बहाबा हायकेनो दिनैनो खुं देरामुक लायजाक ओंखाय आबर जों चिनी अरनि एमएलए चिनी त्रिपुरा विधानसभानि विरोधी दल नेता बरंगना अनिमेश देबबर्मानो मियानो साहाकाबो मिया फाइजाक हाइबानो बहा किफिल दंमा जरावो आ पाति मुंमा बायबो मिया किफिल फाइलिया बो खोना फाइनाय ओंखाय आबनो दिप्रामथानि चिन सेंक्रा गनां बेलायकेन हामबाय माया फारु जेकुनो जरावनो चिनी दिप्रामथान बर अम हायके साकथारै सामुं खाय दं ता मनिटरिंग दंनाय रक तामो चिनी ताम हिनाय जों अर जारा चंजाक बर जे फ्रुपानो जेकुनो देरामुक लायकै जों आसुगै दंया जों माने लगे लगेनो जों अर सामुं खायनो जेंगु हायनि बागै हामबाय मारियो चिनी जे एमएलए बनबो बेलाके हामबाय मारियो बिनि गाइडलाइन बायनो जों दिनै माइका आगलाय दंमानो ओंखाय जों आबोनो जों अर दिप्रामथा साकथारै सामुं खालामबागै बय बर आलगा पार्टीनि बरबो अर मखल थारिउ चिनी अर हायनानि बागै खोना चिनी त्रिपुरानि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार बरंग्रां विकास देबबर्मा ए शुक्लाचरण नेवातिया सं मंत्री हायनानि हिनि खोनाओ ओंखाय जों बरंनो कक गसारनामो संगरन याक जों दिनैनि चिनी प्रेस मिटनि बिसिंतै बरक फाइका बरक सरकारनि बरकनो जों कयनाय अर फाइकाय राजनीतिनि बाङि दा फाइतुं अर जे बरक देरामुक लायखा जत बरकनो क्षतिपूरण माननानि इंथुन बरक जेहेतु सरकार दं बरक बिसिंतै बरक तेबो जदि चाइतं kaham khaike borok dakti dakti no abono rin mano
haini bangi kok kesanai borok no boro राजनीति bangi phaiyawi kukubuino deramungo klaijak borok rokni subamung enggai borok borok phaitung जोंबो बरंनो लामसगो दै चिन्ति प्रामो थारंनो हाइना हाइ सावो फरकचा कार्जे तिखाय जों जाते अ जरा देरामुं क्लाइजाक रंनि एप्लिकेशन न जाय जायखाय रिमानन बागै एसडीएम नि थानि तहसिलनि बिसिंतै जोंहाबो दाबो ख्लाइ दंमा हाय जे पाइया साक जों ख्लाइ दंनाय चिनि खोना बरम गोनां चिनि एमएलए बिरोधी दल नेता मोजां अनिमेश देबरम खोना फाइसक पाइनाय बिनि बिसिंतिकै जों चिनि अ विधानसभा आमचायाव जों किसा गुरि नायलायनाय जत नगद थांनो एफानो जे नुखुंरक बेलायखैनो देरामुं गतरक लाइजाक आबहाय नुखुंरक जों बेराय नायनाय गाबोनो चिनि अरनि जारा जे एमएलए ब सुदु वातै नबार कथर फाइब्रो सिमिया ब अरनि अ आमचायनि हामख्रायनि बागै थांनाय 13 तारिखआव ब वाइडीएम DWS नि एक्जिक्यूटिव इंजीनियर PWD नि एक्जिक्यूटिव इंजीनियर अब हाइके डिस्ट्रिक्ट एजुकेशन ऑफिसर থেকে आरमो खाई गोबां म अफिसार न तैयारो कायसा कक्साबलाय मुं खाई बाहायकै सिनि अ आसान बाराम सयो बतेइबो दाक्ति दाक्ति लामा हामिया तै करै कारेन्ट करै जागाबो पुसक रिनान बाङै आसामुं बो क्लाइन दङो एवं आमचे बो बेराय नाय दङो बो जागा बो हायजों जा हायनि बागै चिन्ति प्रामो थानि बो रंनो हायना हाय आं कयना मुसुंगो जाते केबक केप्लिया तै और फरकचा बरक जाते देरामुं क्लाइजा केप्लिया तैखाय ताम गोनां ताम करै जत बरक म जेहेतु देरामुं क्लागे जतन मानना नंथुन आबायकेना जतन साम खायना नंथुन तै प्रशासन थानि बच्चिनि कायसे कय मुंनारनाय बरक बाबो हायकेनो दाक्ति दाक्ति बरंनि टीम रहरै जत नुखुंगो इन्सपेक्शन खायै नांमानि सक बंनि क्षतिपूरण दिना नंथुन हायनि बागै प्रशासन नबो जों दिनै अरो अ प्रेस मिट नि बिसिंतै कबुं याहारो याफारो बरबो दाक्ति दाक्ति फायै अ जों जालक लायनाय रकनो दाक्ति दाक्तिनो बंनि जुबा मुंनो दिखै हामबाय।